एक्चुअली बियो फैयै फैयै दा माने इंटार माने कन्स्टिटुएन्सि डिस्ट्रिक्ट लेभेलाव दा गेलेगासिनो दङ। दा बे मुहूर्तआव 13 चिरां आरो 19 थुरिबारि बेनि गेजेराव गेलेनाया सोलिगासिनो दङ। आरो बे खेला होनायनि मेइन थांखिया जाहैबाय, उद्देश्यआ जाहैबाय बे खेलानि गेजेरजों जाहाथे बे ओनसोलाव थानाय बर' माहारिजों लोगोसे गुबुन हारि हारिसाफ्रा जाहाथे खौसेथि थानो हायो, सान्थि थानो हायो आरो जों मोनसे सम्पर्क लाखिनो हायो, मोजां मोनसे सम्पर्क लाखिनो हायो आरो बेबायदि सान्थि परिबेसा गेलेनायनि गेजेरजों मोजां जायो नालाय, नंखायनो बे फुटबल जेनाखि टुर्नामेन्ट बेखौ होनाय जादों। जोबोद मोजां उद्देश्य लानानै जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे थांखि लानानै बे खामानिखौ बा बे स्पर्ट्सखौ बा बे बड'लेण्ड सिएम कापखौ होनाया जोबोद मोजां जादों होननानै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बुंसोलायदों। आरो बिनिफ्रायनो मोनथिनो मोनो बा जों साननो हायो जे गमामायैनो बे कापखौ होनायनि जेनोखि थांखि लानानै उद्देश्य लानानै होदोंमोन, बेयो बयनिबो थाखाय मोजां गमामायैनो जामारदों होननानै जों हमनानै लानो हायो। दिनै जोङो प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिथांनि बिजन मथे जोङो बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि लाइमोनफोरखौ बोरैहाय मोजां लामाजों लांनो हायो, गेलेनायनि गेजेरजों जोङो बेखौ खामानि मावबाय थादों। आरो थिग बेबायदियैनो जेनाखि फुटबलखौ गुरुत्त होनानै प्रमद बर' सारा खामानि मावबाय थादों। दा बे खामानि मावनायखौ भारतनि प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदि बिथाङा रिकगनाइज खालामदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गिदिर बाथ्रा। आरो बिथांनि बे जोंनि बे खामानि मावनायखौ रिकगनाइज खालामनाया जोंखौ आरोबाव एनकारेज खालामदों गोबांनिफ्राय गोबांसिन मावनो थाखाय। आरो जोङो जेब्लासिमनाखि जोंनि गेजेरनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन स्पर्ट्स पार्सन फुटबलावनो जाबा गुबुन गुबुन बिथिङावनो जा दिहुननो हायागौ मानि आरो स्पर्ट्सनि थ्रयै, फुटबलनि थ्रयै जोंनि ससाइटिखौ मोजां अबस्थायाव लाबोनो हायागौसिम मानि आरो जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामायाव लाबोनो हायागौसिम मानि जोङो खामानिखौ मावबाय थागोन। आरो स्पर्ट्सनि थ्रयैनो जोङो ससाइटिखौ बोरै चेन्ज खालामनो हायो जोङो बेखौ नायनानै खामानि मावलांबाय थागोन। दिनै जोङो नायदों 420टा बिसिडिसिआव 420टा बिसिडिसिआव 3000निबो बारा टिमा पार्टिसिपेट खालामदों आरो 70,000नि बारा प्लेयार्सफ्रा रेजिस्ट्रेसन खालामदों। अब्ला जों बेखौ नायोबा बुंनो हायो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जेनाखि लाइमोनफोर बिथांमोनहा बांसिनानो फुटबल गेलेयो आरो फुटबलखौ गेलेनानै मोजां मोनो। दा बिनि गेजेरजोंनो जेनाखि जोंनि लाइमोनफोर, बे लाइमोनफोरनि देहाखौ मोजाङै लाखिनायजों लोगोसे गावनि प्रफेसनेल लाइफखौबो दानो हानायनि मोनसे खाबु जोंनि गेजेराव फैदों। दुरान्ड कापनि प्रिपारेसना गासैबो सोलिबाय थादों। दा जोंनि गेजेराव इन्टारनेसनेल स्टेन्डार्डनि प्लेग्राउन्ड दङ आरो बेजों लोगोसेनो थांनाय बोसोराव जोंहा लहानि आयरननि गेलारि दङमोन। बेवहाय गोजौआवहाय रुफिं खोबनाय गैयामोन, नाथाय बेखौ दा रुफिं होनाय जाबाय। दा नायगिरि बिथांमोनहा सान्दुं अखाजों खस्थ' मोनोमोन, दा बे खस्थ'खौ मोननांनाय नङा। आरामसे जिरायनानै जोंनि जेनाखि दुरान्ड काप बेखौ नायनो हागोन।